गिबियाव खुलुमनायखौ बयनिसिमबो हरग्रोबाय। दिनै 17 फेब्रुवारि 2023 BN बड' निउसाव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्ला बनरगाव ओनसोलनि गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथांनि नाजानायाव आरो आसाम सरकारनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मोनसे मिनि स्टेडियाम लुफुंजानो थांगासिनो, जायनि गेजेरजों ओनसोलनि गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय जोबोद खाबु जागोन। दिनैनि बे लुफुंजानो गोनां मिनि स्टेडियामनि गाहाय खुन्थियाखौ BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गायसननानै होयो एबा बेखेवनानै होयो। मख'जाथावदि बे मिनि स्टेडियामाव इयुनाव गेलेनाय सोलोंसाफोरनि थाखाय हस्टेलनि राहा खालामनानैबो होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजाङै अनसायनो आरो जोथोन लानो खावलायदों सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। मोनसे गिलु-बालु लामानि जाब्रथाय। जनाइनि लक्की फोथारनि 515 नं राजा लामायाव गिलु-बालु लामानि जाब्रथाय। उल्था दिगनिफ्राय फैनाय सुइफ्ट डिजायार गारिया गंसे मटर साइकेल, गंसे स्कुटि आरो गंसे साइकेल सालायग्राखौ सौख्लायो। बे सौग्रावलायनायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो आरो सानै गथ'साजों लोगोसे सा-8 जोखोम जायो आरो सासे गथ'साजों लोगोसे सानैखौ आसाम मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोनो आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ जायगानि रायजोफोरा देहा फाहामसालियाव दैथायहरो। जिउ गोमानाय सुबुंनि मुङा जाबाय राजा दले होनना मिथिनो मोनो आरो जिउ गोमानाय सुबुंखौ डेकाफार्म बिलाइमारा गामिनि होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनसे सौग्रावलायनाय जाथाय। हादरनि उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव गंनै रेल मालगारिया मोखांजों मोखां हरखाब मोगा-मोगि सौग्रावलायदों। सुलुंनि बादिब्ला मजौलिया स्टेशननि साखाथियाव गुबुन फारसेनिफ्राय फैनाय गंनै मालगारिया मोगा-मोगि सौग्रावलायो आरो गंनै मालगारिनि डाब्बाया ट्रेकनिफ्राय गाहायाव गोग्लैजोबो। मोनसे दुखुनांथाव खौरां। हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै सासे फरायसुलिनि जिउ खहा जादों। आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि कृष्णकान्त हेन्डिक फरायसालिनि फरायसुलि ऋषिता दासआ जि लामनो थांनाय समाव हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फरायसुलिया बजालि बागमारानि थागिबि। फरायसुलि ऋषिता दासआ गोजौ गेजेरारि थाखोनि फरायसामोन होनना मिथिनो मोनो। मोनसे दुखुनांथाव खौरां। आसामनि सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मय'मयनिपुर साहा बागान ओनसोलाव ढेकियाजुलिनि साखाथियाव सासे 6 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै बुथारनानै गारना दोनदों आरो गारना दोननाय थासारियाव बोखांनो हानाय जादों आरो बे जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरि जाक्सा अरां मुंनि दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय। दा बेखौ हमनानै आयेननि बादि साजा होनाय जासिगोन होनना मिथिनो मोनो। BPFनि गाहाय हाग्रामा महिलारिनि हेंथायै 100 कौटि रांनि मानहानि गसर थिसनबाय। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ कामरुप डिस्ट्रिक्ट सात्रा जाज कर्टआव मानहानि गसरखौ थिसनदों। गुबै बाथ्राया बेनोदि प्रमद बर'आ पुलिसजों लोगो जाना MLA हितेश बसुमतारीनि न'आव हाथियार दोनहैनानै पुलिसनो हमजाहोदों होनना बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया अजद दैखांदोंमोन। बेखौ नोजोर बोनानै मानहानि गसरखौ BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ थिसनदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।